अरनायफोरा जि गेदेर बल्ला बल्लि जाना थाखाबाय खावलायनायाथ' जि गेदेरखा बल्लायानो मैया हराव फाफ्फि थाम्फैफोरनि थाखाय दान्दिसेबो उन्दुलाङासैलै आङो मालाय बिबारि मोस्रोममोना जि उन्दुलांखादो आंसो उन्दुलाङासैलै बिबारि मोनालाय सानफ्रोमबो मुस्रि गैयालाबानो बोरै थायोलै इसोर बिदि मुस्रि गैयाबा थानो हानाय नंला खोनालै आङो मा जागोन दा आं माथो सानसेबो उन्दुलांनाय नंला बेबायदि सानसेबो उन्दुलाङाबा आंलाय मा मानसि जाबावना थागोन आरो मा थाम्फैया आंखौल' अरनायमोन नामा बिदि आंनियावल' बोल्ला बोल्लि जादोंदि अरासो जागोन दे माबा थाम्फैया मा नोंखौ सोङै अरगोन नामा आरो थाम्फैया न'नि मानसि मालायनि मानसि मिथिगोन नामा ओंखाय अरदो बिसोरखौबो अरासो जागोन दे होनबा अरदोंबा बिसोरनिया मानो बोल्ला बोल्लि जायाखै आंनियाल' मानो जादों ना सानफ्रोमबो अरजा बोल्लायानो जानो रोंला बिसोरनिया उन्दुनोसो ओंखारसोबाय आंखौ मैया हराव उन्दुलाङैखाय दासो उन्दुनो ओंखारबाय आंहा बालनि मैया आंखौ आइया लांनो फैनायावनो थांनांगौमोन आङो दा आं बोरै थांनो देनाय हारसिं बोरैबा मोनखागोन आङो हारसिं थांनो हाया आङो लाजिनोबो ओंखारगोन बा आफाया आंखौ एसेबां बुयै होखारहरखादो बेबो 200 रांनि थाखाय जि लेथ्राखा थाङा बिदि खास्ति जायै थागोन रानै थागोन थेवब्लाबो आं न'आव थाङा आङो हाला आङो उन्दुनोसै मा आब' उन्दुनो ओंखारदों नामा ओंलै मैया हराव थाम्फैया आंखौ उन्दुनोनो होआसै मोस्रोम नोंसोरलाय एसेबां थाम्फै थानायावनो बोरै उन्दुलांनो हागौलै अयभास जालांबाय आब' अयभास बिदिनोथ' खोना आंबो बिदिनो अयभास खालामनांसिगोन ओं आब' उफाय गैया मुस्रि बायनोबो फैसायानो गैया दे उन्दु दे आब' उन्दुनो ओंखारदोबा ओं दे उन्दुनोसै आं हाला आङो आयु माथो माइरंआनो इसेल'सै दिनैनि थाखाय जागोन र' खिन्थु गाबोननि थाखायसो जानाय नंला मा जागोन दा आब'नो खोन्थानि र' बियो मोनथियाबो जानो हागौ माइरंखौ आंसो सुबाय थादोंना आब' ओजों फैलाय ओइ आब' खोनादोंना खोनायाखै मायो मा जालायखो माइरंआनो इसेल'सै माथो बेसेसो दंबावो नङा दिनैनि आन्थाल' जागोन गाबोननिफ्राय गैला दा अबाव मोनगोन माइरंआ इस नाया नोंसोरो ना गिदिर मोननायखौ बावगारबाय होनबा आयु रुखुरा बावगारमारदोंना आङो गैलालै नोंबो सासे मानसि दे आरो गावसोरनो मोनबाय मियाल'सो मोनबाय बेखौनो बावगारबाय होनबा मा बुंबावनो बावगारोलै आजिखालि बेनिफ्राय नाखौलाय बोरैथो फानगोन बे लकडाउनावनो फाननो थांनो होगोन ओमफ्राय दा मोनथिया आरो आङो जिखिजाया आङो ना फायखारिफोरनो बन्दोबस्त खालामबोबाय मोजाङानो जाबाय दे बेसाङाव बन्दोबस्त खालामखो नाखौ बे नाया बारा दाम गैयानोलै बेसे होगोननो 1 किल'आव 150 रां होगोननो होनबालाय जेबो नङा दे मोनसाबगोनानो माथो फैसाखौ आंनिबाथ' नाया 10 किल' 8 किल'सो जाखागोन बिदिब्ला 1000सोनिसो बारगोन माथो फैसाया आब' बारगोनथ' आरो मालाथो लांगोन नाखौ आब' नै दानो फुङावनो लांगोन आङो 8:00 8:30फोराव नाखौ दा फुङावनो हैगोन फायखारिफोरनो बिबारि ओं आब' फुङावनो हैगोन आङो बेनिफ्राय जोंहानाव मालाथो थांगोन बिबारि नाखौ हैखांनानै फैबानो थांगोन आब' दे नोङो थाब फैबानो जाबाय बिबारि मोनसे बाथ्रा नोङो आइनि सिगाङावसो खोन्था दे आफानि सिगाङाव खोन्थानाङा आं नोंसानाव दङ होननानै आरो आइखौबो आफानो खिन्थानो होनाङा दे जागोन दे बेनिफ्राय आरो रावनोबो खोन्थानाङा दे खोन्थाया दे आइनि सिगाङाव बुंबानो जाबाय आं न'आव थांफिनला होननानै मालाबाबो जेब्ला आफाया आंखौ नागिरगोन होनबासो न'आव थांगोन आंखौ 200 रांनि थाखाय जेरैबायदि बुयै होखारहरखादो न'निफ्राय आरो आंखौ मालाय खेबसेबो नागिराखैनो नोंसोरनो बुंनाय बिदिबा सोर दुखु मोना जागोन देनाय जायनि फिसाजोबाबो दुखु मोनखागोन नंगौ आब' आरो रावनिबो बिफाया बेफोरबायदि नङा दिनैहालागै आङो बरावबो बेफोरबायदि बिफा नुफेराखैमोन आङो
दा उसुन्दाखौ एसेबां खस्थ'यै लिरदों जेबो नामानो थानाय नङा उसुन्दा लिरनायनि एसेबां खामानि मावखायो आङो नाथाय खामानि मावनायनि जेबो नामानो गैया आंहा बिदिखौबा मा दुखु मोनखायोलै आङो दिनै आंनि आइया थांना थानाय मोनबा खथ' आजादियै जयै जाबाय थानो हागौमोन आङो बिमा गैयाबा बे संसाराव रावबोआनो गैया रखम जाखायो आइ थानाय समाव खथ' आजादि मोनजायोमोन आङो जयै खियै जेबोखौनो मावखायामोन आङो आइ नों आंखौ मानो गारना थांखो नोंसोर साला खामानि मावबाबो बुंगोन खामानि मावाबाबो बुंगोन माने नोंसोरजों जेथिंबो सान्थियानो गैया गावगाया उसुन्दाखौनो सानसेबो लिरफेरा बेनिखायसो बुंदों लायो आङो नोंसोरलाय आंनि खामानि मावनायखौ अबाव नुनो जानायल'खौसो नुयो नोंसोर आंखौ माखौबासो नोंखौ आङो सानसेबो उसुन्दा लिरनायखौनो नुमाराखै बेखायसो बुंदों आङो बेखौनो एसेबां लाजि मोननांगौ आरो नोङो नंगौखौसो बुंदो दे आङो माखौबा बेखौ जेव बखिनि फैदो गथ' थां बेनिफ्राय मा खारै थां होनदो नङाबा बुजागोन नों आंजों नै खिबु आंखौ बुनो हागोनबासो नोङो थै थाफ्लायाव गुग्ला गाराय ब्रेव थाफ्लेसो जानाय मोनबा हामथारगौमोनहाय सयथिनिबो हाय आंनि खाफाला माने एसेबां गाज्रि फिसाजो अबाव दङ आंनि फिसा अबाव दंमारो बोरै दङबा मोजाङै दङना गैयाबा ओंखामफोर मोनजादोंना मोनजायाखैबा ओइ बिमा ओंखाम मोनबायना मोनाखै फिसाजो सासे गोमादो नोंहा जानायखौसो खां नोंनि फिसाजोआ गोमायाखै गाव गायनो अबावबा थांदों गोमायाखै बुंदों नोङो होमबा मानो दाहालागि न'आव फैयाखै बियो आरो नोंहा गावनि असे फिसाजो गोमादों मा नोङो खेबसेबो नागिरनो थांमारासैलै ओइ बेफोरखौ आं जेबो मिथिया दे ओंखाम उखैसोदों आंहा ओंखाम संमाखारै बाबा बिफा नोंखौ मानिनांगोन दे आरो गावनि फिसाजोआबा अबाव गोमाखो मा जाखो मोजाङैबा दंना गैया ओंखामफोरबा मोनजादोंना मोनजायाखै बेफोरखौ हले जेबो सानखायाखै गावनि जानायखौसो नोङो सानबाय थानो मा फिसाजोआ गोमादों होननानै जाया लोङा रानबाय थाबा जागोन नामा बिफा नोङो आं जेबो साननानैनो मोनला माबायसि बिफालै बिफानि दायखौल' नुदों नोङो हा फिसाजोआ दि 200 रां मानि खावदो बे दायखौ हले नोङो नुवाखै हा नोङोबा 200 रांनि थाखाय गावनि फिसाजोखौ खोमाना लागोन नामा हा बुंनाय आं बेफोरखौ जेबो मिथिया आं मात्र मोनसेल' बाथ्रा मिथिगौ आङो सिखाव मानसिफोरखौ मालाबाबो निमाहा होआ खोनाबाय आरो ओंखामा संहैनोबा संहै गावनि हौवायादि उखैदों गांदों बेफोरखौ हले जेबो खबरानो गैया टाइमालाय खैथाथ' जाखो 8थानो जायाखै बेखौनो एसेबां खां ओइ मोनसे बाथ्रा बुंलाय हौवाया गेदेर ना फिसाजोआ गेदेर हा मा गेदेर फिसा बेलाय गासैबो समान आरो बा माबायसि हिनजावलै नोङो नोंजों रायज्लायना जेबो लाब गैया साननैसोनि उनाव नै नोंखौबो होखारसिगोनसो आंनि रांखावरि सनाया नोंखौ होखारनो थाखाय प्लेनिं बानायगासिनो र' साननैसोनि उनाव नोंबो मोनसिगोन र' नोंसोरना टाइम नायनो थांनायानो दाबो मोनफैला खैथासो जामारखोबा टाइमा 8था जाबायना जायाखै ना बारबायसोबा ना बेफारिफोरालाय 8था 8:30 लांनो होदोंमोन बारबायबा गैलालै बेयो थाब फैनांगौ दासो एसेबां गोबाव थायो आरो टाइम नायनो थांनायानो खैथा जाखो टाइमा 8था जानो 5 मिनिट दंबावो आङो बारबायसो खोना सानबाय थादोंमोन गिबायसो थादोंमोन थां मोनाखौलाय थां फिसाखौ नङा दे गिदिरखौसो मिथिगौ दे मना फिसालाय अबावथ' जागोन एसेबां गिदिर नायानो नाखौ लायनोसै र' आङो
मोनजालायसिगोन ओं ओरैनोबा मिथाइफोरखौ जानो मा लुगैखाना दंखायो आङो आंबो आरो